खुलुमबाय स्टुडियो दं आङो राकेश रामसियारि गोलाव बोसोर रायजो जानाय बतझरनि थागिबि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौराङा बेनो जे बे समाव 10 साननि गेजेरावनो फिन आरोबाव हानि फोरमान बिलाइ गथायगोन बतझर ओनसोलाव गासै 1500 नखरनो बे समाव बतझराव हानि बिमुंखौ थामहिनबा पाट्टाखौ होनो थाखाय थियारि बिटिआर सरकारा होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा आरो बिथांमोननि खावसेखौ जोङो दाखालि 1245 सा नखरनि हानि पाट्टाखौ जोङो होनो हाबाय आरो बावैसोनि गेजेरावनो जोङो जाय बतझर हालामनि रायजो राजाफ्रा भारत उदांस्रि जानायनिफ्राय 78 बोसोर बारलांबाबो हानि पाट्टाखौ मोननो हायाखैमोन जोंनि सरकारा मानगोर चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बावैसोनो जोङो प्राय 10 दिननि गेजेरावनो जोङो 1500 बा 1500 नखरनो जोङो हानि पाट्टा होनो थांगासिनो दङ। बे समाव बतझरनि थाखाय मोनसे बाम्पार अफार होननानै जों बुंनांगोन मानोना बावैसो सान सिगाङाव बतझरनि जेंनाखौ फोजोबस्रांनो थाखाय गोबां राहा लामा लानायखौ नुनो मोनदों। बावैसो सान सिगाङाव बिथांमोननि जायगायावनो बिटिआर सरकारनि गोख्रों नोजोर होनायजों प्रमद बर'नि गोख्रों नोजोर होनायजों बतझरनि थागिबि रायजो राजाफोरनो 1245 नखरनो हानि फोरमान बिलाइखौ होनायखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ थामहिनबा बे समाव नुनो मोनदों आरो बे आयदायावनो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा खोथा होदोंमोन जे जुलाइ दाननि सिगाङावनो बे समाव बतझराव आरोबाव फिन हानि फोरमान बिलाइ रानबावगोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन आरो बे बुंनाय लेखानो बे समाव फोसावथाय होदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा 10 साननि गेजेरावनो बे समाव आरोबाव 1500 नखरनो हानि फोरमान बिलाइ गथायबावगोन होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा मानोना बे समाव हाखौ लानानै गोलाव सम बर' हारिया सोमावसारदों आरो बे समाव बतझर ओनसोलाव सिगांनि सानाव एसे बिगाबो बा 1 इन्सिबो हा मोननो हायाखैमोन बतझर ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा बे समाव बतझरनि ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरखौ बा रायजो राजाफोरनो बे समाव गोबां मोनसे राहा थामहिनबा बे समाव बिटिआर ओनसोलाव थानायनि थामहिनबा बे समाव थागिबि रायजो राजाफोरनि थाखाय मोजां हाबा मावनायखौ नुनो मोनदों मानोना थांनाय सानाव 1245 नखरनो हानि पाट्टा होदोंमोन फिन आरोबाव 1500 नखरनो हानि फोरमान बिलाइ एबा पाट्टा राननाया थारैनो हानि जेंनाखौ फोजोबस्रांनो थाखाय बे समाव बिटिआर सरकारा जेरैखि जाया राहा लानायखौ बे समाव नुनो मोनदों आरो खोथा होनायखौ बिथांमोना मावफुंनायखौ बे समाव नुनो मोनबाय थादों। रिजार्भ खालामनानै प्रप'ज रिजार्भ फरेस्टनिफ्राय रिजार्भ खालामनानै बेखौ जों रेभिनिउसिम कनभार्ट खालामनाय जादों आरो बिनि साखाथि फाखाथि थानाय जोंनि जेसेबां मानि गामिफोर दङ बे गामिफोरखौबो प्रप'ज रिजार्भ फरेस्टनिफ्राय रिजार्भ खालामनानै रेभिनिउ लाबोनाय जाबाय आरो बिथांमोननि खावसेखौ जोङो दाखालि 1245 सा नखरनि हानि पाट्टाखौ जोङो होनो हाबाय आरो बावैसोनि गेजेरावनो जोङो जाय बतझर हालामनि रायजो राजाफ्रा भारत उदांस्रि जानायनिफ्राय 78 बोसोर बारलांबाबो हानि पाट्टाखौ मोननो हायाखैमोन जोंनि सरकारा मानगोर चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बावैसोनो जोङो प्राय 10 दिननि गेजेरावनो जोङो 1500 बा 1500 नखरनो जोङो हानि पाट्टा होनो थांगासिनो दङ। रिजार्भ खालामनानै प्रप'ज रिजार्भ फरेस्टनिफ्राय रिजार्भ खालामनानै बेखौ जों रेभिनिउसिम कनभार्ट खालामनाय जादों आरो बिनि साखाथि फाखाथि थानाय जोंनि जेसेबां मानि गामिफोर दङ बे गामिफोरखौबो प्रप'ज रिजार्भ फरेस्टनिफ्राय रिजार्भ खालामनानै रेभिनिउ लाबोनाय जाबाय आरो बिथांमोननि खावसेखौ जोङो दाखालि 1245 सा नखरनि हानि पाट्टाखौ जोङो होनो हाबाय आरो बावैसोनि गेजेरावनो जोङो जाय बतझर हालामनि रायजो राजाफ्रा भारत उदांस्रि जानायनिफ्राय 78 बोसोर बारलांबाबो हानि पाट्टाखौ मोननो हायाखैमोन जोंनि सरकारा मानगोर चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बावैसोनो जोङो प्राय 10 दिननि गेजेरावनो जोङो 1500 बा 1500 नखरनो जोङो हानि पाट्टा होनो थांगासिनो दङ।